दायो फट' लागासिनो ओमफ्राय दा जों मोसागोन दा हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल ओमफ्राय जों दायो थांनो नागिरदों जाहैबाय मोनसे हाबायाव जोंनि लोगोनि बाजैनि फिसाजोनि हाबायाव लोगोफोर थ' जों साथामजों थांनो नागिरदों लोगोफोर एसे बेंगलर थिंजायनि एंगेजमेन्ट हाबाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोनाबो नुवाखै जानो हागौ ओमफ्य जोंबो मालाबाबो नुफेराखै ओंखायनो जोंबो नायनो थांदों एसे नायथावथाव भिडिअ खालामनो साननानै जों भिडिअ खालामनाय जादों लोगोफोर थ' लेट्स गो स' लोगोफोर फाइनालि जों सफैबाय हाबायाव ना एंगेजमेन्ट नायनोसै नै डिजाइनखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै नै डिजाइना लोगोफोर जा साइजखा बेनो हला र' आं दा बेखौ खेबगोन नै हाबाया बिसिना नै माबायदि साजायदों लामायाव नै जा साइज साजायदों लोगोफोर ओमफ्राय बाहाय मंगल सुत्र ओमफ्राय नालेंखर दङ ओमफ्राय नै बाहाय मा जागासिनो नै बेनो आंनि लोगोनि बिफाया बेनो लोगोफोर नै मासि जों दामगासिनो दा हौवा गोदाना बाहाय दंनो लोगोफोर ओमफ्राय हिन्जाव गोदाना न' सिङाव दं खोमा हिन्जाव गोदाना बाहाय दंब्रा नंगौ दा जों एन्ट्रि खालामसिगोन सिङाव माबायदि डिजाइना नोंथांमोननो दिन्थिनोसै आं लोगोफोर वाव नै सिङाव मा सिस्टेम साजायदों सियार गोजाबाय जिरायनानै नायनो थाखाय ओमफ्राय बै गेजेरावनो जाहैबाय हाबा जागोन नै सिङाव मा सिस्टेम साजायदों वाव वाव ಹೋಗ್ಬಹುದಾ वाव देखो कितना अच्छा सजाया है वाव देखो बहुत शानदार है बहुत सुंदर है यार ओ मा बावनो दोनगोन दा लोगोफोर हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ दाबो रेडि जाथ'वाखै नै खेबग्राफ्रा नै बिनिफ्राय दिन्थिनोसै आं नै सियारा जा साइजखा ತಾತ ರಾಜ್ವಿ ಆಯ್ತಾ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಒಳಗೆ ಆಯ್ತಾ दा जों सिङाव हाबनोसै ओमफ्राय रेडि जागासिनो दां ಎಲ್ಲೈತೆ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇಲ್ಲೈತೆ ರಾಜ್ವಿ ಇಲ್ಲಿ दा लोगोफोर बाइक गैयानो ओंखायनो जों दा गोजौसिनाव थांनो नागिरदों राजवी फाइनालि मोनबाय लोगोफोरखौ नै डिजाइना गायथिंनो नोगोर साइज नै बुंजोबगोन जायगायानो लोगोफोर दाबो फैथ'वाखै नै कार फैजोब्बाय ओमफ्राय दायो फैगोन ನೀವು ಇಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡೋದು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಾ आरो बिसोर दा नमस्काराव बाहाय बिसोर फैबा दा नमस्काराव खालामगोन बिसोरो लोगोफोर नै
गासिबो डिजाइन खालामगासिनो दा जिरायहांबाय मानसिफ्रा ओमफ्राय हौवा गोदाना दा एन्ट्रि जानो नागिरबाय दा हिनजाव गोदाना गैथ'वा देखो हौवा गोदान फैबाय आच्छा है ना इधर है न'सियाव सहैसिगोन लोगोफोर ओमफ्राय बियो आरो देलायबावसिगोन देलायनानै दा हाबाया जागोन दा हाबाया लोगोफोर गाबोन फुङावसो जागोन ओमफ्राय गाबोन फुङाव 5:30 जागोन ओमफ्राय जों 5:00 फैनांगौलै गाबोन हाबाया ओमफ्राय दा नायनोसै नै दा जों हौवा गोदानखौ नायनो थांनो नागिरदों हौवा गोदान नायनो थांनायदों दा नायनोसै माबायदि स्टाइल जादों मानो दायो बेनो हिनजाव गोदाना जा साइजखा लोगोफोर फट' खेबगासिनो दा जा साइजखा दायो फट' लानो थाखाय थांसिगोन बाहेराव थांसिगोन जादों दा फट' शुट लानो नागिरदों लोगोफोर बाहाय फट' शुट लागोन दा फट' शुट लागासिनो लोगोफोर जों दा थांसिगोन गाहायाव लोगोफोर नै गाहायाव रेडि जाजोब्बाय गासिबो मानसिफ्राबो नै फैजोब्बाय माने दायो बाहाय बिष्णुनि फुजा जासिगोन मा फुजा आंथ' मिन्थिया माने लोगोफोर बैथिंजायनिया जाहैबाय हौवा लागो ओमफ्राय नै बिथिंना जाहैबाय हिनजाव लागो लोगोफोर दायो दैफु सोलायलायबाय दायो जों दसे रेस्ट लाबाय लोगोफोर ओमफ्राय बेयो नै स्क्रिनाव दिन्थिगासिनो बैहाय मा जादों होमबालाय जोंखौ बैहाय नुगासिनो आरो दहाय दायो फट' लागासिनो ओमफ्राय दा जों मोसागोन दा साराय 5:00 जागोन बाय सुरु बिसोरो जोंनि लोगोफोर हाय मानो हाय हेल' बिसोरनो आंनि लोगोफोर बिसोर आंनि लोगो बैयो सासेया सारि गाननाया बैयो नै बियो आंनि लोगोनि बिबाजैनि फिसाजोनि खाथियाव फट' लादों बिसोर फेमिलि ओमफ्राय नै बियो जोंनि लोगोनि बिफा ओमफ्राय बैयो बिमा बियो जोंखौ दा भिडिअ खालामगासिनो लोगोफोर सासे DSLR बाहायगासिनो दङ फट'नि थाखाय सासे भिडिअ खेबगासिनो सासे नै बेखौ कम्पिउटारजों मेनटेन खालामगासिनो दङ दायो जों थांसिगोन लोगोफोर 10:00 जागुलायबाय मोनागुलायबाय ओमफ्राय जों एसे ओंखाम जानानै थांसै
हैफिनसिगोन जोङो मोसानो होननाया आयु जा गोबाव दाबो फट'खौनो खेबखाङाखै ओंखायनो जोङो दा थांनो नागिरबाय आयाफा बेयो नै दल दामग्राया दहाय दल दामनाया बेयो जाहैबाय खानाय सिनो आंग्रेलियाव खानायखौ सिनो ವಿಡಿಯೋ ನಾನು ವಾದ್ಯ ನುಡ್ಸೋ ಮಾಡು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಟೈಮ್ ಆಗಿಲ್ಲ ಎಲ್ಲ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಇಬ್ರು ನೆಟ್ಟಿ ಅದನ್ನ ನಾಳೆ ಮಾಡ್ತಾರೆ ನಾಳೆ ಮಾಡಿ ನಾನು ವಾದ್ಯ ನುಡ್ಸೋಣ ಟೈಮ್ ಆಗಿದೆ ನಾಳೆ ಮಾಡಿ ಚಿನ್ನು ನೀವಿಬ್ರು ನಮ್ಮ ಸಮ್ಗೆ ಜೀವ ಇದ್ದಂಗೆ जोब्बाय जों दा थांनो नागिरबाय ओमफ्राय बे ओंखाम जानो थिनगासिनो ಮಾತಾಡ್ಸು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಮಾತಾಡ್ಸವಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತಾಡ್ಸು ओंखाम जानो थिनगासिनो बोगासिनो ओंखाम जानो थिनगासिनो अंकल बा नमस्कार ಮಾಡು ನಮಗೆ ನನ್ನ ಮೊಮ್ಮಗಳು ಇನ್ನಂಗೆ ಅವಳೆ ನನ್ನ ಮೊಮ್ಮಗಳು ಹೌದಾ ಈಗ ಬಂತ ಫೋಟೋ ತೆಗ್ದಿಲ್ಲ ನೋಡಿಲ್ಲ ನಾನು ನೋಡಿಲ್ಲ ಇವತ್ತು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತೆ ಆಮೇಲೆ ಈಗ ರಾತ್ರಿ ಆಯ್ತು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಲ್ಲ ನಾಳೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಊಟ ಆಯ್ತಾ ನಾ ಮಾಡಿಲ್ಲ ಈಗ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾವು ವಿಡಿಯೋಸ್ ತೋರಿಸ್ತೀನಿ ಯಾಕೆ ನಿನ್ಗೆ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಆಡೋಕೆ बाहिना जायगाया आखाइ सुनोसै थ' इधर वाव अच्छा है जागा फुदो नै जा जों ओंखाम जानो थाखाय सिङाव हाबबायानो नै भिडिअ दिन्थिगासिनो खारेना देखो गासिबो मा बानायदोंबा ओंखाम ओंख्रि संग्राया पानी लेलो पानी गासिबो जानानै थांजोब्बाय ओमफ्राय जोंनो लास्ट लोगोफोर नै मा बानायदों रानजेनबाय आचार ओमफ्राय संख्रि रानजेनबाय स्टार्टिंआव बिदि खालामबाय ओमफ्राय खाजि ओमफ्राय बुट लागायजोब्बाय मेरा है क्या बाजि होबाय नै बाजिया पापर जागोन बायदि मोनगासिनो आङो जानो सनिया जाजेनबाय मा ओंख्रि बेलाय फेसिलिटिफ्रा बाहाय सुग्रा दंजोबखायो लोगोफोर बथल गासिबो सुग्राया नोगोद गोलाव नै आखाइ सुग्रा दंखाजोबो नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर सिनेमा हल बायदि नुयो बेबो जाहैबाय जाग्रा हलजोब दिनै गैथ'वा दिनै खालि एंगेज मेरेजल' जादों नालाय दा गाबोन हले फुरा जाग्रा हल जाग्रा जाजोबगोन आरो बेहाय गासिबो नुजोबगोन नोंथांमोना नायदो फांखा सारिय'फाले फांखा दंजोबो नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय बेंगलरनि सौथ्रि होनो बेखौ माने हाबा जाग्रा हल माबोरैहाय हाबा जायो नोंथांमोना नायलांनो हागोन गाबोन साबसिन नुबावगोन दायो जों जाखांबाय ओंखामखौ ओमफ्राय जों दा ओंखारलांसै न'आव थांनो नागिरबाय जोङो मोनाद्रायबाय आयु 10ता 10:30 जागुलायबाय थ' लोगोफोर एसेनोसैमोन भिडिअआ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामना होफिननाय आं नोंथांमोननो हाबा नङा बे न'खरजों न'खर रायलायनाय होनो बेखौ आं एंगेजमेन्टसो सानदोंमोन ओंखायनो नोंथांमोननो एंगेजमेन्ट होननाय जादों थ' बेखिनिमोन भिडिअआ लोगोफोर बाय